जोंरो जत गेदारिं खाइ दंमोनि बा जों नग नग थांलाय दंमोनि आमसे थांलाय दंमोनखे जोंखै पाइनानि बागै थांलाय माइया बरक रक जन सारारिव चिनक्सा फाइथानि आमसक सिमिनसि जों अर चुनि कुनु पाइनानि मालता हाजानि कुनु प्रश्ननि करै जों जास्ट बर बाय जास्ट कानेक्ट बाय जों थांलायो चिन कुनु अपोजिशन करै 100% या जे दंमोन आं आगे सागा जे दंमोनि पूरा फुल पर्सन जों अ चिन्ता गजलहो जों जिति दं तिप्रा हांखा मचिन बुबाग्रानि हा 184 किं खाइ थानायनि बुबाग्रानि हा अबो आमनि बगै चिन त्रिपुरा जवो त्रिपुरा सनि बखावंके नग नग बुबाग्रा जतनि खाव बुबाग्रा साइसंनो ए दिल्लीनि ए बीजेपी रकनि जत नेता फाइ फेपनो चिन बुबाग्रा खरसान बरक पाइया अब तिनि जों प्रमाण नुखा जे जागा बुबाग्रा थाङो जन प्लाबन बरक सागिया ओमहाय नुक जागाय दं आर बीजेपी रंगके ताबो सेलिब्रिटी तुबि आंगके ब्रनारते बरक थाना करै बरक तंब्रनि कैंपेन बरक सिकरै आउन बगै बरक हेमा मालिनी संहाय जारा तिनि एक्ट्रेस रं तुइमा फयो ब्रनते कुन लामा करै आउन बगैनो बरक फातानि बरक तुइ मिसिल मिटिंग मा खायो हाइपन ब्रन थाने बरक फाका सिं दं ताब सजरा गममो जरावो साइमनो चिनि आंध्र सबुलंग तो चिबुक एरु ओंखाय अ आंध्र सबुलंग रगो मासमोसो चिबुक दाइ रहरो फियाबो अ आंध्र सब मालिक अ आंध्र सब बागान मालिक बरक साइमेयावबो साबो महाराजा पद किशोर मानिक बाहादुर अ आंध्र सब बागान मालिक आउन बगै आं अ आंध्र सब चिबुक खानिनो बनो आमति सामराव खाइ दंनि खानाव किसा नुखा ससियेल मिडियायाव भाइराल ओंखाय जों हाइपनो सुजुग करै ताबो बरनो रां बगै बुट पाइमान ता सादि रां नाइबो तिप्रा सरास बुका करिखा ताबो जों रां नाइबो ते बुट ले बीजेपी नो बरक तिनि क्लियर थांका अ जुमला बरनो बरक आमफुरनो इलेक्शन फाइके सिमिं बरक आमति जुमला सामन खयो ब्रनते बाकी दिन कुन सामन करै